खुलुमबाय फिन खेबसे राबाब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। आङो दा दंबाय बड'लेण्ड सेन्टाराव, माने जोंनि बड'लेण्ड सेन्टार एरियायाव मोनसे डिश बानायग्रा मेचिन लाबोदों। बे मेचिना दिनै चालु जाबाय, नै बानायगासिनो दङ। नोंथांमोननो दिन्थिलांगोन माबायदि बानायदों फुरा आरो माबायदि डिटेल्स। पेकेटआव 20टा थागोन, बेखौ हलसेल रेटआवनो जोंबो हरनाय जागोन। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन मालिकजों रायज्लायनानै। कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो डिसक्रिपसनाव होनाय जागोन। दङ फुरा बानायगासिनो दङ। दिनै केमेराया मानो मावग्लुंदों? सि बानायग्रा मेचिन लाबोबाय, नै दाइसा बेनो थाङोना मेचिना नैबे गारियाव थिखोबाय। जों दा फवासेल' बियो लाबोदो। सोद' लागा गाबोननिफ्राय जों थोरसि बानायसिगोन। नोंथांमोना लांफैनो हागोन। हाबा मटर, इन्जिन सालायग्रा। दाहाय दखानाव जों फिटिं खालामहैसिगोन, बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे देबाराम मालिकनि गेजेरजों जोङो आयौ ओइ मा दं लाबोजोबदो, लाबोदो सोखाजोबसै, लांखाजोबसै। गारि गंसे जाहां जाखाबाय माथो मालानो। मालखौ जों मैया गुवाहाटियाव लायदोंमोन, हर जाबोबाय, ओंखायनो न'आव दोनफैनाय जादोंमोन। दा जोङो लांफिनसिगोन दखानाव। थिखोबाय। दे गारिया सालायदो ड्राइभार। नों न'आव थांनोसै। चलो आस्ते एसे लासै लाबोलै, ओइ लासै लाबो। सिदा ओइ सिदा। दानदो आस्ते। ओइ र' गाखोनोसै दे। चलो थौदो सार थौदोलै। दखानाव मोनफैबाय नै लागाव। अमाना स्रां नुहुरलायदों। जाबाय, बोख्लायदो। गिलिर हमखादो। थोरसि बानायग्रा मेचिना नै फिटिं जाबाय, ओमफ्राय बानायगासिनो दङ। दाख्लैबावै फिटिं खालामदोंमोन, दिनै जाबाय। ओमफ्राय बेखौ नै बानायगासिनो, हिट होगासिनो दं। ओरैजाय पेकिं खालामगासिनो दं। पेकिंआ जाजोब्बाय नै फुरा। नोंथांमोननो नांगौबा अर्डार होनो हागोन। आङो दा दंफैयो नैबे बड'लेण्ड सेन्टाराव। फुरा नै मालिकआ बेनो। बड'लेण्ड सेन्टाराव डिश बानायग्रा मेचिन लाबोबाय बड'लेण्ड सेन्टाराव। नोंथांमोननो नांगौ जायोब्ला अर्डार होनो हागोन। हाबानि बायदिसिना खामानि मिथिंफोरनिबो अर्डार होनो हागोन बिथांनियाव। बिथाङा जाहैबाय सुमित नार्जारि। बेयो दङ जोंनि नैबे बिश्वनाथ हालामनि सिङाव थानाय बालिसां पस्ट अफिसनि सिङाव आरो बड'लेण्ड बे बाजुनि बड'लेण्ड सेन्टाराव। नोंथांमोना नांगौबा अर्डार खालामनो हागोन। नै डिशआ प्राइस लानानै आरो साइज लानानै दङ प्राइसफोरा। डिशनि साइजखौ लानानै प्राइसा जायो आरो हलसेल रेटआव हरनाय जागोन। नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ आङो माबायाव होनाय जागोन, डिसक्रिपसनाव आरो स्क्रिनावबो आं होनाय जागोन आरो। नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि बानायो डिशखौ। नै दा बानायगासिनो डिशखौ। ओरैजाय फिटिं दङ, फिटिं बानायबाय दङ। ओरैजाय फिसाखौ बानायना फिसायाबो जाखायोना, फिसायाबो जायो। नोंथांमोना गासिबो अर्डार होनो हागोन। गिलासखौबो मोनगोन नोंथांमोना। गिलासखौ जों स्टकआव दोनफैगोन। बेखौ नोंथांमोना अर्डार होनानै आरामसे लांनो हागोन आरो। इजि न'आव थानानैनो बिराद गांला गांथा फैसा खामायनो हागोन नोंथांमोनाबो। अर्डार होनो हागोन नोंथांमोना। गांनै गांथाम होथारखादोंना खनसेनो? गांबा होनो हायो। गांबा होखादों नै खनसेनो। गांबानि बांसिन होनो हायो आरो दा। नै बे जाबाय डिश मोनसे। ओरै दांनाय ना बेयाव खामगोन नामाब्रा? आखाइ साखाइ थांजोबगोन। नै डिश जाबाय बियो। फुरा बेखौ डाइसखौ हरखायो आरोना बेखौ। ओमफ्राय जों बेयाव सोनानै हिट खालामदों। नै नोंथांमोना अर्डार लानो हागोन। फुरा हलसेलावनो हरगोन। नोंथांमोना माबायदि बायो बेबायदिनो हलसेलाव हरगोन जोङो रायज्लायनायनि गेजेरजों। नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नै बानायगासिनो दं फुरा ओरैजाय। नै बे जाबाय, नै बे जाबाय। बेखौ पेकिं खालामसिगोन।
खैथालै 20 20 थाखायोना जागायहांबाय माने नोंथांमोनाबो अर्डार होनो हासिगोन डिसखौबो डिसजों लोगोसे खुरैखौबो मोनगोन जोंनियावनो स्टकआव नोंथांमोना लांफैनो हागोन नै बिथिं ओरैजाय फुरा बानायना दोनजोब्बाय नै बेखौ बानायजोब्बाय नै बियो नैबे अर्डार दङ अर्डार थांसिन बेयो दाहाय बेखौ दा पेकिं खालामजोब्बाय फुरा बानायजोब्बाय नै एकदम बै माबानिखौ 300 ता बिनियाव हरबाय हरथाखै गाबोन हरगोन गावनोसै अर्डार होनो हागोन नोंथांमोना गांनै गांथाम होथारखादोंना खनसेनो गांबा होनो हायो गांबा होखादों नै खनसेनो गांबानि बांसिन होनो हायो आरो दा नै बे जाबाय डिस मोनसे ओरै दांनाय ना बेयाव खामगोन नामाब्रा आखाइ साखाइ थांजोबगोन नै डिस जाबाय बियो फुरा बेखौ डाइसखौ हरखायो आरो ना बेखौ ओमफ्राय जों बेयाव सोनानै हिट खालामदों नै नोंथांमोना अर्डार लानो हागोन फुरा हलसेलावनो हरगोन नोंथांमोना माबायदि बायो बेबायदिनो हलसेलाव हरगोन जोङो रायलायनायनि गेजेरजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै बानायगासिनो दं फुरा ओरैजाय नै बे जाबाय बेखौ पेकिं खालामसिगोन खैथालै 20 थाखायोना जागायहांबाय माने नोंथांमोनाबो अर्डार होनो हासिगोन डिसखौबो डिसजों लोगोसे खुरैखौबो मोनगोन जोंनियावनो स्टकआव नोंथांमोना लांफैनो हागोन नै बिथिं ओरैजाय फुरा बानायना दोनजोब्बाय नै बेखौ बानायजोब्बाय नै बियो